थांबाय आरो सोर गाबनो फैयो थांबाय नो मामा लावदुमसो फैदों मामा लावदुम फैदों जा केस हागोन आङो मिनिट नायाव ओइ निताया साइकेलाव गाखोनानै थांबाय खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरोना ओमफ्राय आसार बानायनो थाइजौ हानो नागिरदों आंहा दासो थाइजौआ रानानैसो आसार बानायनो नागिरदों आरोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांदो लोगोफोर आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान बावनानै साबस्क्राइब खालामनानै होदो नोंथांमोनहा चेनेल दंबा आंबो खालामफिनगोन आरोना लोगोफोर बिदिबा भिडिअखौ बिनिफ्रायनो जागायनोसै नायलांबाय थादो लाथिथि थाइजौ हानदो थाइजौआनो मोनलायसिगोन आरो नितायानो नेगासिनोहाय ओइ दिनोमफा वाह दीदी वाह दीदी दीदी वाह दीदी ओइ सौथुबाय गथ'आबो सौथुबाय आं सौथुनायावनो नैगिनि खनबाय फैनाङा खाथियाव अबेयो थायनाया लुवार हरगोन ओइ थैखिजा फै इथिंजा फै फै खनबा निता निनाल निनालानो खनखासिगोन दा आं खने इखि लांनाङा थाइजौआ थाखोरियो गाराय जागोन थाइसेबावैनो लांनाङा होनदों माबा खोथाखौनो मानिया गथ' खासेया नैयाव था हानखांबाय आरोना लोगोफोर थाइजौआ नै हानखांबाय बाहायल' खालामगोन आरोना भयाम फिसादो भयामसेल' ओंखायनो एसेल' हानबाय ओमफ्राय एकदम फिफादो बासटाब जुनानै थांबाय नितादो मिनालदो बिदाबो फैदोंमोन नालाय बासटाब जुना थांबाय साइकेलाव ओमफ्राय आसारखौ आङो दिनै बानाया आरोना गाबोनसो बानायगोन ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर